एक्चुअली जोङो थांनाय बोसोरनि 2024 मायथाइनि 16 नभेम्बराव जोंनि मावखुलि क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि मावखुलियावनो मोनसे डिसिसन लाखादों डेलिगेटफोरखौ लानानै जोङो नैबे खारगाव गामियाव माने फैगौ 2025 मायथाइनि 16 नभेम्बर गोथार बर' थुनलाइ सानखौ फालिगोन होननानै डिसिसन लानाय बायदियैनो दिनैहाय जोङो जोंनि हाबाफारिया फ्राय जाफुंगोन बादिखौनो जों नुहुरखाबाय। दा बेजोंनो लोगोसे खारगाव गामियाव मोनसे जोंमा लाइब्रेरि क्लाब खाम होननाय मोनसे लाइब्रेरि दं फिसा, बिथांमोनहा सनाथि मायथाइ फोरबो जाबाय। बे हिसाबै बिथांमोनहाबो जथायै जोंजोंनो खुंफानो होननानै बुंनायलाय जोंबो बिथांमोनजोंनो मदद लाफानानै बिथांमोननि मददजोंनो जों दिनैहाय साननैनि हाबाफारि लानानै 15-16 नभेम्बर जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंनो आखायाव लादों आरो बे आखायाव लानाया जोङो जाफुंगोन बादिखौ जों नुहुरखाबाय। आरो बे हिसाबैनो दिनै फुंबिलिनिफ्रायनो जोङो गोथार फुंबिलि 7:30 बाजिनिफ्रायनो जोङो जोंमा लाइब्रेरि क्लाबनियाव जोङो सनाथि मायथाइनि मोनसे लग'खौबो बेखेवबोबाय आरो फ्लेग थिखांबोबाय। बिदिनो माखासे रुंसारिफोरनि मुंख्लङावबो जोङो बिबार बावबोबाय। बेजों लोगोसे जोङो गाबोननि थाखाय जोंहा जे जायगायाव जोङो दिनै माने मोनसे राजुहुवा हिसाबै जोङो मोनसे गेवलां मेल लादों गाबोन मोननै जुथायै। दा बे हिसाबै जोङो दिनैहाय मेइन गेटखौ खुलिनायजों लोगोसे दिनै जोङो सायनासालिखौबो बेखेवफैबाय आरो बिथांमोनहा गावसिनि क्लाबनि थाखाय दिनैहाय 15 नभेम्बराव गावसिनि गेलेमु आयदाखौ लानानै माखासे गेलेमु आयदानि सायाव माखासे खेला धुलाफोर होनो होननानै रेडि जादों आरो बे जागासिनो थागोन। दा बेखिनिखौनो आङो खिन्थाबाय नोंथांमोननो। जोंनि 16 नभेम्बर गोथार बर' थुनलाइ सानखौ जोङो गाबोनहाय जोंगा मागा गाजा गोमजायैनो खुंफुंनो थाखाय जोङो साखाफारा जादों आरो दिनैनिफ्राय जोङो बे हाबाफारिखौनो जागायजेनबाय होननानै नोंथांमोननो सिगाङाव जोङो फोरमायथि हरनाय जाबाय। आलासि महरै जोंहा दङ बहाय EM देरहासार बसुमतारी बिथांमोन फैगोन। बेबायदिनो गोबां आलासिफोरखौ जोङो हांख्रायहरनाय जादों आरो जोंहा मोनाबिलि समाव बिथांमोननि बानजायनायजोंनो बानजाय आफादखौबो जोङो दानानै होखादों आरो बिथांमोननि जोंमा क्लाबनि बानजायनायनि गेजेरजोंनो हारिमु मोनाबिलिखौबो जोङो बिथांमोनहा ज'जा खालामगासिनो दङ आरो बे जाफुंगोन होननानै आङो मिजिंथिदों। हारिमु मोनाबिलियाव अबस्से आगोलाव सुलेखा बसुमतारीखौ बुंदोंमोन, बिथाङा मेगननि एसे जाबाय, बिथाङानो फैगोन होननानै जोङो मिथिफिनबाय। दा बिथांनि लोगोसे बिग्राय गौतम बिथांमोनहा बे हारिमु मोनाबिलियाव फैगोन, बिथांमोनखौ हांख्रायहरनाय जादों। बियो हयथ' माने गाजा गोमजायैनो जालांगोन, आंहा बेखौ माने एखेबारे घोर बिराद बिसास दङ आरो मा। गाबोननि जिथु हाबाफारि बेखौ जाफुंसार होनांगौनि थाखाय ओनसोलनि रायजो राजाफोरखौ मा खालामो? रायजो राजाफोरखौथ' जोङो ओरैनोब्लाबो जोंनि आफादनिफ्राय जे जोंनि क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादा मोनफ्रोमबो गामियावनो जोङो लाइजाम हरदों आरो मोनफ्रोमबो गामियाव जोङो डेलिगेट हिसाबै बिथांमोनखौबो खावलायहरखादों 10 जन फैनांगौ होननानै। जोंनाव गासै जोंनि आवथायाव 28टा गामि दङ। बे 28टा गामिनिफ्राय जोङो गासै मोनसे गामियाव माने 10 डेलिगेट हिसाबै जोङो बिथांमोनखौ खावलायहरदों आरो बेजों लोगोसे जोंनि गेवलां मेलाव लैहोर लैहोरै फैनो थाखायबो जोङो बिथांमोनखौ खावलायहरदों जाहाथे जोंनि गेवलां मेला मोजाङै मोजाङै जाफुंलाङो।